खुलुमबाय बड'लेण्ड खबर चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। मैया आसामाव इलेक्शना भट थुनाया मोजां जानानै थांबाय शान्तिपूर्ण भाबै। बेनिफ्राय देग्लायनि भट सोनायनि पार्सेन्टेजआ जोबोद बारा गुबुन बोसोरफोरनिफ्राय। ओरैनो ओभारअल आसामाव पार्सेन्टेजखौ नायोबा जौखोन्दोखौ नायोबा 85.89 फ्राय 86 आरो अबेबा समस्थियावथ' 97% जादों। बियो माने साफ्रोमबो भटारफ्रा जे गावनि भटखौ होनो गोसो जादों आग्रह जादों बे बिराद मोजां खबर। दा बे भटनि दारै मोनफ्रोम दोलोनि लिडारफोरा गावबागाव दोलोखौ बांसिन देरहागोन होननानै दाबि खालामलायगासिनो दङ। जेरखम आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों बिजेपि मित्र ज'टआ माने एनडिएआ 90नि बारा देरहागोननो आरो 100 देरहायोबाबो बेहाय सन्देह जानांगौ बाथ्रा गैया बुंदों बिथाङा। आरो कंग्रेसखौ बिथाङा बुंदों 18निफ्राय 20सिम मोनगोन आरो AIUDFखौ बिथाङा बुंदों 4-5 देरहागोन बेबादि। बेनिफ्राय हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों जे एनडिएआ 80नि बारा देरहागोन गासै। एनडिए सरकार जागासिनो दं। डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आरोबाव गोदानै चिफ मिनिस्टार जाफिनगोन बिथाङा बेखौ बुंदों। आरो बिटिसिआव बिथाङा बुंदों बिटिसिनि 15था समस्थियाव 15थायावबो जोङो क्लिन सुइप खालामगोन होननानै बिथाङा बुंदों देरहाजोबगोन होननानै। बेनिफ्राय दतमा समस्थिनि बिपिएफ केन्डिडेट रबिराम नार्जारिया बुंदों दतमा समस्थियाव गावो इलेक्शननि आगोलनो देरहाखानाय होननानै बुंना लादों बिथाङा। दा 4 मेआ खोन्थागोन सोरनि बुंनाया सैथो जामारगोन। 4 मेसिम जों नेनांगौ उपाय गैया। बेनि उनावसो जोङो माने 4 मेनि 12टा-1टासो जाबानो जों हमनो हागोन जे एक्सुवेलि सोर देरहामारगोन अबे दोलोआ बांसिन देरहागोन बेखौ जोङो 4 मेसिम नेनांगोन। बेनिफ्राय आरोबाव शिवली महिलारि क'क्राझार समस्थियाव बिपिएफनि केन्डिडेट बिथाङा बुंदों बिपुल भटआव आङो देरहागोन आरो आङो मन्त्रि बिगोननो गाव मन्त्रि दाबि खालामगोन आरो मन्त्रि जानो। दा बेबायदि बयबो गावबागावखौ दाबि खालामगासिनो दङ। 4 मेसिम नेदिनि आरो दिनै मेट्रिकनि रिजाल्टखौ होबाय। बे मेट्रिकनि रिजाल्टआव फार्स्ट पजिशनखौ मोननो हादों ज्योतिर्मय दास शंकरदेव शिशु निकेतन बिद्यालय पातासारकुसि बजालिनि। बेनिफ्राय नैथि पजिशनखौ मोननो हादों आकांक्षा भुइया अम्बिकागिरि राय चौधुरी जातीय बिद्यालय हावाजान बिश्वनाथ जिल्लानि। बेनिफ्राय थामथियाव थार्ड पजिशनाव सानै सासेया जाहैबाय जिया फारा इस्लाम लिटिल फ्लावार स्कुल डिब्रुगड़ आरो सासेया बेबो थामथि पजिशन बिथाङा जाहैबाय सुरजित आख्तार। बिथांनि स्कुलाबो लिटिल फ्लावार स्कुल किन्तु बिथाङा नलबारि। नोंथांमोनहा बड'लेण्ड खबर चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम। गोजोन्थों। एसेनोसै।